अनजाग्रा गासै आइ आफादनि बिदा फंबाय बिनानावफोर दिनै मे अखाफोरनि 2025 मायथाइनि 13 खालार बे 13 खालाराव जेरै सा सानजा सोनाब एबा तेजपुर डायसिस बङाइगाव डायसिस गुवाहाटी डायसिस आरो बेजोंनो गुबुन गुबुन डायसिसनिफ्राय फैनाय गोबां सुबुंफ्रा दिनै ज्योति प्राइमेरि सेन्टाराव फैनानै आर'जनि थाखाय बिथांमोना फैदोंमोन आरो आर'ज जोबखांनानै दा बेलासि जानाय लोगो लोगो बिथांमोना जोंनि उदालगुरि टाउन काथलिक बे मांखरसेलाव दिनै बिनो फैदों। बे बिनो फैनायजों लोगोसे जेरै आलफनसा बर' नार्जारिनि मांखरसेलावबो गाव गावनि थांखिफोरखौ लानानै बिथांमोना केन्डेल सावनायजों बिसोरनो गाबज्रिनो थाखाय फैदों आलफनसानियाव आरो सोरबा सोरबा बेबायदिनो गावसोरनि थांखिफोरखौ लानानै गथायनो फैदों। नोंथांमोना दा आंनि उन फारसे गोबांथार फोथायगिरिफोरखौ नुनो मोनदों। बाहाय बाथौ ब्रह्म हिन्दु ख्रिस्टियान बाप्टिस्ट लुथारान आरो गुबुन गुबुन पारिस गुबुन गुबुन डायसिस गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना दिनै बे जायगायाव बेबायदिनो बे प्रग्रामा जोबनाय लोगो लोगो बिथांमोना दिनै बेहाय गाव गावनि थांखिफोरखौ लानानै बिथांमोना बिसोरनो फै नोंथांमोना उनाव लासै लासै नुलांनो मोनगोन बिथांमोननि आर'ज गाबनायखौ। जों दा बे उदालगुरि टाउन काथलिक मन्दिरनि मांखरसालियाव हाबबाय। जेरै बिथांमोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैदों आरो बे मांखरसालिया जोंनि उदालगुरि टाउन काथलिक मन्दिरनि गोबां फोथायगिरिफ्रा बे जायगायाव फोथायनायजों फोरबोखौ मोननानै थैलांबाय आरो जिसुआ जेरै बुंदों आंनि सिगां फैनाय गोथाङा आंखौ फोथायग्रा थैब्लाबो गोथाङै थागोन। नायदो जोंनि बिदा फंबाय बिनानावफ्रा बे मोनसे रोखोमनि मोनसे जाथिनिल' नङा गासैबो गुबुन रोखोमनि बिदा फंबाय बिनानावफ्रा बे जायगायाव फैदों आरो नैबे दानि आलफनसानि मांखरसालि बिथांमोना गाव गावनि थांखिखौ लानानै बे जायगायाव केन्डेल सावनायफोरजों बिथांमोना फारि फारि बिगोन। जों दान्दिसे उनाव बिथांमोननि केन्डेल सावनाय आर'ज गाबनाय जोङो नुनो मोनगोन। नोंथांमोना फारि फारि नुलांगोन। अनजाग्रा गासै आइ आफादनि बिदा बिनानावफोर बे नानि आलफनसानि फबजानाय मांखरसालि आरो बाहाय लोगोसे गोबांथार जोंनि टाउन मन्दिरनिफ्राय रुंसारि जानाय बिमा बिफा बिदा फंबायफोरनि फबजानायफोर दा बेजों लोगोसे बिथांमोना दिनै बे नानि आलफनसानि बे मांखरसालियाव गाव गावनि फोथायनायजों बिसोरनो गाबज्रिनो फैदों। नाथाय दिनै बे बिसोरनाय गाबज्रिनायाव जानो हागौ गोबां बिदा फंबायफ्रा आंखौनो लिंहरदों साननानै एबा आं बेखौ एडभार्टाइज होदों साननानै माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरो। नाथाय बिथांमोना गाव गावनि गोसो जानायजों गाव गावनि गोसो खुसिजों बिथांमोना नानि आलफनसानि जिउमानि थाखाय बिसोरनो आरो बिथांनियाव गाबख'नो थाखाय दिनै बे जायगायाव फैदों। दा बिथांमोननि बिनायखौ जों नुगासिनो दं। गाव गावनि थांखिफोरखौ लानानै जेरै जोङो अनजायगाफोर जायफ्रा गोथार फबनिफ्राय रेकगनाइज मोनबाय जेरै गोथार मादार टेरेसा गोथार सिस्टार आलफनसा बिथांमोननि मांखरसालियावबो बिथांमोनखौ गोथार फबा डिक्लार होनायनि सिगांनो बेबायदि गोबांथार बिदा फंबायफ्रा बिनो थाङोमोन आरो बेबायदिनो बिसोरनि फोथायनायजों माखासे बिदा फंबायफ्रा गाव गावनि फोथायनायजों सोरबा सोरबा सोखाजानायखौ मोन्दों। बिनि उनावसो गोथार फबनिसिम बिथांमोननि सोखाजानायनि बे माखासे प्रमान एबा फोरमानखौ फबनिसिम दैथायहरनायनि गेजेरजों बिजिर खालामनायनि गेजेरजों गोबां बोसोरनि उनावहाय माखासे प्रसेस खालामनायनि गेजेरजों बे गोथारफोरखौ डिक्लार खालामो। दिनै जोंनि अनजाग्रा नानि आलफनसाखौ नाथाय जों गोथार होननानै जों रावबो फादार सिस्टार आं एबा सोरबा रावबो बुङाखै। बिथांमोना गाव गावनि फोथायनायजों दिनै गोथार नङाब्लाबो बिनि गेजेरजों जायफ्रा सोखाजानायखौ मोन्दों बे हिसाबैसो बिथांमोना फैदों आरो बिसोरनो गाबज्रिनो थाखाय नोंथांमोना दा नुनो मोन्दों बे जायगायाव गोबां बिदा फंबाय बिनानावफोरनि बिनाय गाबज्रिनायखौ। माखासे मानसिफ्रा सोंनो सिखारदों बे जायगायावथ' गोबां बिदा फंबाय बिनानावफोर थैनानै थांबाय आरो बिथांमोननि बे फबजानायाव मानो केन्डेल सावा एबा मानि थाखाय बिथांमोननियाव बिस' फैया दिनै नानि आलफनसानि बे फबजानाय मांखरसालियाव मानो केन्डेल सावो आरो मानो बियो दा बेखौ लानानै माखासे सोंलु सिखारो। नाथाय बे गाव गावनि फोथायनायनि सायाव नाथाय बेखौ सोरबा साननो हागौ दैमालु गावनो लिंहरनानै एबा फोथायनो नाथाय बे गाव गावनि फोथायनायजों जायफ्रा बिनि मांखरसालियाव फैनानै सोरबा फिथाइ मोन्दों सोरबा सोखाजानायखौ मोन्दों सोरबा गाव गावनि माखासे इसोरनिफ्राय मोननाय सोमोनांथावफोरखौ मोननानै बिथांमोनहा बे जायगायाव फैदों।
अनलायगाफोर नाथाय आङो दिनै बे जायगायाव बिफा जानानै आलफानसानि बिफा जानानै आं गाव बेखौ नोंथांमोना फै होननानै आं बबेबा जायगा बबेबा डिस्ट्रिक्ट बबेबा डायसिसनिफ्राय रावखौबो लेंहराखै बिथांमोननि फोथायनायानो दिनै बेखौ बिसिम लाबोदों आरो बिसोर गाव गावनि थांखिखौ लानानै अब्ला जों साननो हायोदि माबा मोनसे बे जायगायाव दङ नामा इसोरनि अननाया बे जायगायाव दङ नामा बेनिखायनो बे थांखिखौ लानानैसो दिनै गोबां बिदा फंबाय बिनानावफोर गुबुन गुबुन जायगाफ्रावबो जों मानसिया रुंसारि जालाङो थैयो फबजायो नाथाय गोबां थैनाय आरो फबजानाय गोबां मांखरसालियाव जों ओरैनो सम आरो बोथोर फरफोर लानानै थैनानै थांनाय दिनफोरखौ लानानै एबा माब्लाबा माखासे फरफोर लानानै बिनो फैयो नाथाय दिनै नानि आलफानसानियाव फैबाय थानाय गुबुन बिदा फंबायखौ जों नुनो मोनदों अब्ला बेखौ जोङो सानदि मानि थाखाय फैयो जेब्लायबो उन उन नाथाय जिसुआ बुंदों आंनि सिगां फैनाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्राया थैब्लाबो गोथाङै थागोन बेनिखायनो दिनै जों बे नानि आलफानसानि मांखरसालियाव बिनायजों लोगोसे आरोबाव गाव गावनि थांखिफोरखौ लानानै सोरबाबा गावनि फिसा बायदि साननानै सोरबाबा गावनि बियानै असे बायदि साननानै गुबुन गुबुन थांखिफोरखौ लानानै दिनै बे जायगायाव बिनो गाबनो फैदों फिसा आलफानसा नोङो इसोरनि खाथियाव थानानै जोंनि थाखाय बिसना होदो जाय दुखुथियाफ्रा दिनै गाव गावनि न'खरनि थांखिफोरखौ लानानै बिसोरनो गाबथानो फैदों बे गासै थांखिफोरखौ नोङो फिसा नों मिथिगौ नोङो जिसुनाव बिसना होयोब्ला थारै जिसुआ बिसोरनि गासै थांखिफोरखौ जाफुंहोगोन दिनै बे गेदेर बाथ्राखौ लानानै आलफानसा जोङो दिनै नोंनि बे मांखरसालिनि खाथियाव केन्डेल सावनायजों बिबार होनायजों गाव गावनि थांखिफोरखौ लानानै बिफैदों जेब्ला जोङो बे बुहुमाव थांनानै थायो जोङो रंजायो बाजायो मिनियो गाबो नाथाय सोरगो रायजोआव बेबायदि दुखु हांमा मुगैनाय नेवसिनाय बेफोर गैया बै सोरगो रायजोनि गोजान थावनिनिफ्राय गोजान रायजोनिफ्राय नोङो इसोरनाव जिसुनाव बिसना होयोब्ला जोंनि न'खरनि जेंनाफोर जोंनि गासै दुखु सुखुफोरखौ नोङो बिसना होयोब्ला थारै जोंनि जिउआवबो गोजोननाय फैगोन जोंबो सानसे थांगोन आलफानसा फिसा बै सोरगो रायजोआव बेनिखायनो जोंनि बे गासै थांखिफोरखौ लानानै जों दिनै नोंनि मांखरसालियाव केन्डेल सावनानै जों नोंनि थाखायबो बियो आरो थैना थांनाय आइ आफा बे जायगायाव जायफोर फबजाबाय गेदेर बाथ्राखौ लानानै थैनायनि थांनाय जोंनि बे उदालगुरि टाउन खाथलि मन्दिरनि आरो बुहुमाव थैना थानाय जोंनि आइ आफा बिदा फंबायफोर बिसोरबो जोंहा फोथायनाय दं बिसोरबो सोरगो रायजोआव जिसुजों लोगोसे दं बिसोरनि थाखायबो जों गथायदों बे गेदेर बाथ्राखौ लानो गथायबाय जेनेबा खांग्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन।